सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। आं दाखालि मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन कास्ट सार्टिफिकेटखौ माबोरै एप्लाइ खालामो। दा बे कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ खालामनायाव डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ। बे डकुमेन्ट्सआनो PDF फाइल। जाय बिथांमोना डकुमेन्ट्सखौ PDF फाइलाव कनभार्ट खालामनो रोङा एबा डकुमेन्ट्सखौ PDF बानायनो रोङा बिथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो जाय बिथांमोना डकुमेन्ट्सखौ PDF बानायनो रोङो एबा मिन्थिखायो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। दाखालिनि कास्ट सार्टिफिकेट बानायनायाव डकुमेन्ट्सआ PDF फाइल नांगौ। बेखौनो आं दिनै भिडिअ खालामनानै देखायगोन माबोरै खालामो। सिगां नोंथांमोना नैबे डकुमेन्ट्सखौ नैबे एप्सखौ डाउनलड खालामना लानांगोन। DOC स्केनार बिनि लिंकखौ आं डिसक्रिप्सनावबो होना होगोन। नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन। ओमफ्राय बेखौ अपेन खालामो बेबायदि श' जाहैनाय पारमिसन बिदोंबा एलाउ खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथाङा जुदि डकुमेन्ट्सआ खेबखानाय दंबा डकुमेन्ट्सखौ एसे मबाइल साफा नायनानै खेबानो जाबाय। बे केमेरा मोजां जानांगोन एसे सिनायनायनो। ओमफ्राय खेबखांनायनि नोंथांनाव जुदि खेबखानाय दंखायोबा होमब्ला नैबे प्लासआव सेना होगोन। ओमफ्राय इम्पर्ट फ्रम गेलारियाव होगोन। गेलारि ओमफ्राय इम्पर्ट खालामगोन। ओमफ्राय नैबे एलाउआव होनोसै। ओमफ्राय जिखुनु जाया मोनसे एलाउ खालामनो हागोन। आं गोजौआव होबाय। ओमफ्राय नैबेखौ बानायनानै देखायगोन आं। ओमफ्राय बेयाव एलाउआव होनोसै। ओमफ्राय बेयाव टिक मार्क सेरनोसै। ओमफ्राय इम्पर्टआव होनोसै। हमना लादो बेनो डकुमेन्ट्सआ बिदि खेबदोंमोन। ओमफ्राय दा बेबायदि जाबाय नै। अब्ला नैबेजों ओरै माबा क्रप खालामनो हागोन नै। डकुमेन्ट्सआ बेसेबां गिदिर दं बेखौ नायनानै आरामनो। ओमफ्राय ओरै खनाजों एसे बारा जादों नै बेबायदि ओरै खालामनानै डकुमेन्ट्सनि आन्थाल' क्रप खालामदो। ओमफ्राय नैबेयाव टिकआव सेना होदो। ओमफ्राय नैबे कालारा बारा जायो बियो। ओमफ्राय नैबे कालार फिल्टाराव थांगोन। ओमफ्राय नैबे अरिजिनेल साइजआव होगोन जों। ओमफ्राय नैबे टिक मार्कआव सेना होनोसै। आरोबाव खेबसेबाव सेना होबावनोसै। ओमफ्राय दाना नै सेभ जानो रेडि जाबाय। ओमफ्राय नैबेयाव सेभआव सेना होनोसै। ओमफ्राय सेभआव सेना होबा नै बेबायदि ओंखारगोन नै मोननै फाइलाव सेभ खालामनो हायो जों। PDF मोनसे इमेजावबो सेभ खालामनो हागोन। ओमफ्राय PDFआव सेभ खालामनो हागोन। जोंनो PDFसो नांगौ। ओमफ्राय PDFनि साइजआबो बिराद खम जाखायो नै बारा जाखाया बियो एक्सेप्ट जाखागोन। माने PDFआ खम जायो खिन्थु फट'आवसो बारा जागोन। फट' बायदिसिना बानायनायावसो बारा जायो। ओमफ्राय जोंनो PDF नांखागौ नालाय डाइरेक्ट PDFआव होनोसै। PDFआव होनानै दाना मबाइलनि बबे फोल्डाराव सेभ खालामो बेखौ सेलेक्ट खालामनानै दोनदों। आं नैबे सेभ टु फन स्टरेजाव होनोसै। ओमफ्राय अबे फाइलाव सेभ खालायो आं फाइलखौ सेलेक्ट खालायखाबाय नै फाइल बानायनानै माइ फाइलनो बाव बे फाइलाल' सेभ जागोन। ओमफ्राय बेखौ इउज दिस फोल्डाराव होनोसै आं। ओमफ्राय एलाउआव होनोसै नै सेभ जानोसै बियो सेभ जाबाय। ओमफ्राय दानाव होनोसै। ओमफ्राय हमनानै ला दाना बेक फैफिनसै आङो। हमनानै ला दाना आधार कार्ड नङाबा भटार कार्ड बेना बथ साइड थायो मोननै नांगौ। सिगांनिबो नांगौ उननिखौबो नांगौ। आधार कार्डआबो बे कार्ड फिसानिया बेनो बिदिनो मोनसेजों एड्रेस थायो मोनसेजों नोंनि नाम थाम थायो फट' बायदिसिना थायो। अब्ला मोननैबो नांगौ। अब्ला मा खालायगोन अब्ला हमनानै ला नैबे बिदि बानायनोबा नैबे जों केमेरायाव सेरना होनोसै। ओमफ्राय केमेरायाव सेरखांनायनि उनावहाय नै मेला अपसन दं नैबाव फट' नै माबायदि नांगौ। ओमफ्राय आइडि नै आइडिया हमनानै ला आइडि कार्ड बानायनायाव नोंना पेन कार्डनि नांगौब्ला अब्ला गोजौआव सेलेक्ट खालामदो नै पेन कार्डआ मोनसे साइडआनो जायो। खिबुनिया बेना गावसिनि माबा कम्पानिनि एड्रेससो थायो नोंनि जेबो थाया। बिनिखायनो गोजौनि बे मोनसेयानो जागोन माबानिबा पेन कार्डनिबा। आरो नोंथांनिया आधार कार्ड नङाबा भटार कार्डबा अब्ला मोननैबो नांगौ एड्रेस थानाय साइडनिखौबो नांगौ आरो नोंनि नाम थाम थानायखौबो नांगौ। अब्ला हमना लादो जों माबानिखौ खालायनोसै भटार कार्डनिखौ नङाबा आधार कार्ड हमना ला। ओमफ्राय बेखौ बानायनोबा जोंनो बथ साइड नांगौ मोननैनिबो नांगौ। होमबा नों नैबे मोननैयाव सेलेक्ट खालायनोसै। नै दाना फट' खेबनांसिगौ। नैबेखौ सिगांनि एबा सानि होननानै हमना लानोसै आङो बेखौ खेबनोसै आङो। प्राइभेसिनि थाखाय आं एड्रेस गोनांफोरखौ होआखिसै बिनि थाखाय आं नैबे जेबो गैयैयाव होना होबाय। ओमफ्राय कन्टिनिउ होनोसै। दाना फार्स्ट साइडनि जाबाय दाना उननि खिबुनि नांगौ। अब्ला नैबेखौ हमना लादो माबा बियो उननि खिबुनि बेखौबो खेबनोसै जों। माबाबा खेबबा हारसिंनो क्रप जाखायनो आरो जायाबा बे खना खनाखौ एसे बोनानै होबानो जाबाय ग्रोबनो एडजास्ट जानायनि जेनेबा बायह्रानि माबाफोरा थाया।
खालि डकुमेन्टसाल' क्रप जायो बेबायदिनो ओमफ्राय नैबे कन्टिनिउ होनसै ओमफ्राय कन्टिनिउ होखांनानै नै बेबायदि बेबायदि ओंखारगोन कालारा बारा जायो बियो ओमफ्राय दाना नै कालार फिल्टाराव थांनानै जोंनि बे अरिजिनेल साइजआव होनसै जोंनो कालार नाङा ओमफ्राय नैबे राइट सिनाव सेना होनसै आरोबाव खेबसे सेबबावगोन होमबा नै जोंना डकुमेन्टसा गोजौआव मोनसे गाहायाव मोनसे जाबाय बियो ओमफ्राय दाना नैबे सेबआव सेना होनसै ओमफ्राय दाना नै बेबो ओंखारबाय नै बेबो मोननै साइजआव सेभ खालामनो हागोन जोंनो पिडिएफ नांगौ नालाय ओंखायनो पिडिएफआव थांना सेभ खालामनोसै ओमफ्राय साइजआबो ओंखारबाय नै 222 KB बेबो जाखागोन ओमफ्राय सेभ टु फन स्टरेजाव होनसै होमबा दहायनि माबायाव थांबावनोसै बियो नै बाव सेभ खालामनोसै दाना बेबो सेभ जाबाय बे दानाव होनसै दाना जादोंना जायाखै आं नोंथांमोननो खोन्थानोसैलाय बे फैथायबाय आङो बे एप्सखौ क्ल'ज खालामबाय ओमफ्राय फाइलाव थांसै आं फाइलाव फैबाय ओमफ्राय नैबे स्टरेजाव ओमफ्राय आं फाइल सेभ खालामनाया नैबेमोन माइ फाइलावमोन नै मोनसे सिगांनि सेभ आं बानायखानायमोन नै पिडिएफ फाइल बियो आं डिटेल्सआव खोन्थानि नैबे डिटेल्सआव खोन्थाबाय आङो नै फाइल नामा बेनो ओमफ्राय पिडिएफ फाइल बेबो नै 125 KB ओमफ्राय आरो नैबेखौ नायबावनोसैलाय बेबो पिडिएफ फाइल नै ओमफ्राय दाना नैबेखौ नोंथांमोना फोथाया जानो हागौ बे दासो सेभ खालामनाया नैबेनो नै बेबो पिडिएफ फाइल अब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो रोंसिगोन जानांगौ डकुमेन्ट्सखौ माबोरै पिडिएफआव कनभार्ट खालामो आरो बेखौ भिडिअखौ नायनानै जुदि रोङाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाइ खालामनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ